सिगांथारावनो साफ्रोमबो खौरां नायगिरि बर' रायजो राजा बयनिसिमबो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि जानानै गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो बावहरग्रोनाय थाबाय। दिनै जोङो बेयाव खौरां मेल लानायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ दासिमाव खामानि मावै मावै मा पर्यायाव दंफैयो बेनि सायाव जों जोंनि लोगोफोरजों लोगोसे साफ्रोमबो रायजो राजाफोरनो माखासे आपडेट होनो होननानै बेयावहाय जों खौरां मेलखौ लानाय जादों। जेरै जों बावैसो दाननि सिगांफोरनिफ्राय जोङो थाबै माखासे खामानिखौ मावबाय थानाय जादों। आसाम गभर्नमेन्टनि जे बिथांमोनजोंबो जों सावरायनाय जादों। बेयावनो मानगोनां आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार, बेजों लोगोसे आसामनिनो चिफ सेक्रेटारि, एडिसनेल चिफ सेक्रेटारि, बेनि अनगायैबो हमनि सेक्रेटारि आरो केबिनेट मिनिस्टार मानगोनां उरखाव ब्रह्म आरो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानगोनां बिस्वजित दैमारि सार, बयनिबो प्रेजेन्टआव जोङो 21 तारिख सेप्तेम्बराव जोङो मोनसे मेहेरगोनां सावरायनाय जादों। बेयाव जाहैबाय एनआइए केसखौ जों गिबियाव जों सावरायनाय जादों। बयबो मिन्थिगौ दिनै एनआइए केसआव गुवाहाटि सेन्ट्रेल जेलाव गासै 52 जोबजानानै दङ। बेनि गेजेराव 6 अलरेडि कनभिक्ट जाबाय आरो 50 ट्रायेलाव दं, माखासेया आन्डार ट्रायेलाव दं। दा बे 6 जन कनभिक्ट जानायनि गेजेराव 2 फासिनि अर्डार मोननानै दङ आरो बाखि माखासेया लाइफ सेन्टेन्स, थैजासिम साजा बेखौहाय होनाय जादों। दा जोंनि सावरायनाय आरो जोंनि नाजानायनि गेजेरजों जोङो दाखालि अक्ट'बरनिनो 23 तारिख खालि जोङो एडभकेट बिथांमोनखौ जों लोगो लादोंमोन, मेनलि कनभिक्ट जानायफोरनि एडभकेटफोरखौ। दा बेवहाय जों मोनसे मोजां रिजाल्ट खोनाबोनो मोन्दों जे बिथांमोना जाय फासिनि अर्डारमोन बेवहाय बिथांमोना दिनैनि दिनाव फासि जानाय नंलिया होननानै जों खोनाबोदों। थिग बेखौनो दिनै जों बे खौरां मेलनि गेजेरजों जों बयनोबो फोरमायनाय जादों। बेनि अनगायैबो जाय बिथांमोना एनआइएआव बे 50 जन बिथांमोननि केसाबो दायो जाबाय थादों। नै मैयानि सिगांसो दाखालि 8 जननि बेल हियारिं दङमोन। बेवहाय जों मोनथिनो मोन्दों जे बिथांमोननि बेल मोननायनि लामायाव दङ। जानांगौ खुब सम्भब नैबे दिवालीनि सिगांनो बिथांमोननो रिजाल्टखौ जों मोननो हागोन बेलनि थाखाय। बेखौहाय जोङो गोजोननाय मोन्दों। बेनि थाखायनो जों साफ्रोमबो जोंनि लोगोफोरनो बा रायजो राजाफोरनो जोङो बेखौहाय खौरां मेलनि गेजेरजों फोरमायहरनाय जाबाय। आरो बेनि अनगायैबो जाय बिथांमोना एनआइएआव दङ, बे एनआइएआवहाय बिथांमोननि केसखौ थाबैनो मावफुंनो थाखाय बा गासैबो उइथड्र खालामनांगौनि खाथिरथायाव दिनै पिपि एपइन्टमेन्ट होनायनि खोथाखौ खुब सम्भब सानसे साननैनि गेजेरावनो होगोन होननानै जोङो सावरायनाय जादों। आरो बे पिपिनि गेजेरजोंनो गासैबो खामानिफोरखौ जेन थाबैनो मावनो हायो, केसफ्रा थाबैनो जेन खालामनानै जोंनि गेजेराव सावरायलायनायनि गेजेरजों थाब आपडेट होनो हानाय बायदि जों बे बेब'स्थाखौ दिनै खालामनानै लानो हाबाय। मानो होनोबा बेखौ मानगोनां चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा बेखौ थाबैनो मावनो थाखाय अर्डारखौ होबाय। जोंनो बेखिनि खोथाखौ होनाय जादों। बेनि अनगायैबो जोङो मैयासो जि एकर्डआव जि फिस एकर्ड जादोंमोन एनडिएफबिजों बा एबसुजों, बेवहाय जोंहा माखासे क्ल'जआव लिरनाय दङ जे जाय एनडिएफबिनि केडार्स बैसो दासिमबो दंबावो बिथांमोननो जि साख्रिनि खोथा, दा गोबाव सम जाबायमोन रायखांनाय जायाखैमोन। नाथाय मैयाहाय बिनि जि दफायाव थानाय बेखौ नोजोर बोनानै जोंनिनो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानगोनां बिस्वजित दैमारि सार बिथांनि गेजेरजों जोङो मैया आसाम गभर्नमेन्टनो जोङो बिस्वजित दैमारि सारनि आखाइजोंनो माखासे जोंनि जि मोननो गोनां 2% आसाम पुलिसाव
बेखौ जोङो बिख'नानै लानो हाबाय आरो बेखौ मैया जोङो गथायनानै होनायबो जाबाय गासै लिस्टफोरखौ। आसा खालामदों बे लिस्ट होनायफ्रा जेन बयबो बिथांमोना खारनाय बारनायाव जेन जाफुंसार खालामनो हायो। बे खौरां मेलनि गेजेरजों जों जोंनि सोद्रोमाफोरखौबो खावलायहरो। मानो होनोबा खारनाय आरो बारनाया बिराद इम्परटेन्ट। फिजिकेल माने थिग थाथारनांगोन, फिटनेस थानांगोन। बाखि लिरनायफोरखौ जों रायज्लायनायनि गेजेरजों माबा मोनसे कनसिडार होगोन होननानै बेखिनिया दङ। ओमफ्राय जों खोनानो मोन्दों गोबाङा खारखांबायबो। दाख्लै अक्ट'बरनि 3-4 थारिखनिफ्रायनो खारगासिनो दङ। बेयाव गोबाङा फेल जादों, गोबाङा पास जादों। नाथाय जोंनि खथा बायदियै जों दिनै मिन्थियो फ्राय 175 नङाबा 180नि गेजेराव जोंहा मोनसे खथा मोनगोन। दा बिसिबांसिम 200 जनसो जुदि बेयावहाय उथ्रिसार जानो हायाब्ला जों मैया सावरायनायनि गेजेरजों मोनसे फिथाइ लाबोनो हादों। बेनो जाहैबाय 200 जन जाय बिथांमोना खारनो हायाखिसै एप्लाइ खालामनायनि गेजेराव खारनो हायाब्ला फिन खेबसे NDFB लानानै गोदानै खारहोफिननायनि राहाखौ मैयानि दिनाव जोंनो हरनाय जादों। दा बे राहा लानायखौ जेन रावबो आसा खालामा, सिगांथारावनो जेन खारग्रोनानै फिट खालामनानै लानो हायो बेखौसो जोङो खावलायहरो। आरो बेनि अनगायैबो जोङो मैयाहाय जों सावरायफामनाय जादों। मानो होनबा 21 तारिख सेप्तेम्बरावनो चिफ मिनिस्टार सारजों जोङो फेस टु फेस सावरायनाय जादों। जों बिनानै लादों जि थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेड जायहा क्वालिटि दङ बा जायहा एडुकेटेड दङ बिथांमोना जायो माने थार्ड ग्रेडआव खालामगोन। सोरबाया हयथ' एग्जामबो होखांखाबाय खोमा आरो गोबाङा होबावगोन। फर्थ ग्रेडआवबो बेबायदिनो। दा बिथांमोनखौबो जाय बिथांमोना होदों बिथांमोनाबो जेन जोंनिसिम थाबैनो लिस्टखौ गथायहरो। मानो होनोब्ला जोङो चिफ मिनिस्टारनाव फार्स्ट फेज हिसाबै 500सा थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडआव NDFBनि थाखाय मोनसे खथा लानानै फैदों आरो बेखौ थाबैनो होनाय जागोन होननानै चिफ मिनिस्टार सारा जोंनो फोरमायदों। दा बिदि हिसाबै आं सानो जोंनि बेसेबांनाखि सोद्रोमाफोर दं रावबो नार्भास जानांगौ गैया। मोनसेनि उनाव मोनसे जालांनायनि लामायाव दङ। खुब सम्भब मास मोनथाम मोनब्रैनि गेजेराव माबा नङा माबा मोनसे फिथाइया फैगासिनो दङ। आरो बेनि अनगायैबो जोङो CBI केसखौबो जोङो सावरायनाय जादों। CBI होनबा बयबो मिन्थियो जे रन्जन दैमारि सारजों लोगोसे गासै 6 सा। दा बेनि गेजेराव 20 तारिख नभेम्बराव मानगोनां रन्जन दैमारि सारजों लोगोसे 6 जननि सुप्रिम कर्टआव हियारिं दङ। जों बेयावहाय मोनसे आसा खालामनो हादों जे जेब्ला 21 तारिखआव सावरायो मानगोनां हिमन्त बिश्व शर्मा सारा जि खोथा बुंदों, खोथाया ओरैबायदि बुंदों जे आसामनिफ्राय बिथांमोननि केसाव NOC हरनाय जाथोंसै आरो जेसेबांनाखि डकुमेन्टसफोर गोनांथि दङ बेखौहाय जोंनिफ्राय हरनाय जाजोबथोंसै होननानै बेखिनि बाथ्राखौ चिफ मिनिस्टारा जोंनो फोरमायदों आरो मोनसे डिसिसन लानाय जादों। आरो बेनि अनगायैबो गासै बेसेबांनाखि स्टेटनिफ्राय उकिलफोर दङ बे उकिलखौबाबो सुप्रिम कर्टआव बाहागो लानो थाखाय जों खावलायगोन होननानै जोंनो फोरमायनाय जादों। दा बे निउसनि गेजेरजोंनो जोङो साफ्रोमबो रायजो राजा आरो जोंनि लोगोफोरनो बा न'खर भिक्टिमाइज फेमिलिफोरनो जों बेखौ फोरमायहरनाय जायो। दा बे सुप्रिम कर्टनि जि हियारिं बेयाव जों दहाय एसे सिगां बुंनाय बायदिनो जों आसा खालामनो हायो बे बाराव माने जोंहा मोनसे मोजां रिजाल्ट फैगोन होननानै। आरो जोंनि जि दैदेनगिरि बा गायसनगिरि आफादगिरि मानगोनां रन्जन दैमारि सारजों जेसेबांनाखि CBI केसाव दा जोबजानानै दङ बिथांमोना निस्सय उदां अख्राङाव सफैगोन होननानै जों दिनै फोथायनो हायो। मानो होनोब्ला माब्लाबाबो आसाम गभर्नमेन्टनिफ्राय बा स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय बा पुलिसनिफ्राय माब्लाबाबो दिनैसिम NOC हरनाय नो अबजेक्सन सार्टिफिकेट हरनाय जों नुफेराखैमोन बा खोनाफेराखैमोन। नाथाय बिथांमोननि थाखाय दिनैहाय अलरेडि गभर्नमेन्टआ रेडि खालामनानै दोनबाय आरो बेखौ हरनाय जागोन। बिदि हिसाबै हरमारोब्ला गमामायै उदां अख्राङाव सफैगोन होननानै जों दिनै फोथायनो हायो। नोंथांमोननि जिखिनि माखासे थालांनाय राङारि अनसुंथाइ बियो बेसेबांसो दंबावो मोनबावनांगौ? राङारि अनसुंथाइ होनोब्ला गोबाङा मोनबाय, नाथाय हार्डक'र केडार हिसाबै 678 जन दङ। बिथांमोननि थाखाय अलरेडि बाजेटआव हमनाय जाखाबाय। बेखौ चिफ मिनिस्टारा जोंनो खोथा होनाय बायदि
डिसेम्बराव मोननो हागोन होननानै दिनै जों फोथायनो हायो। आरो बिनि अनगायैबो सिम्पाथाइजार आरो मिलिशिया होननाय जोंहा दङ, गोबांथार दङ, फ्राय 5000 6000सो दङ। बिथांमोननि थाखायबो जों चिफ मिनिस्टारजों लोगोसे चिफ सेक्रेटारि बेसेबांनाखि अफिसार्सफोर दङ बिथांमोन सावरायनाय टाइमाव जों बुंनाय जादों जे जों खावलायदों हार्डक'र केडारनि अनगायैबो जि मिलिशियाफोर दङ बिथांमोननि थाखाय मा खालामनो सानदों होननानै जोङो फोरमायदों। बेजों लोगोसे जोंनिफ्राय बुंनाय जाबावदों दि जाय सिम्पाथाइजार बा मिलिशिया जों होनाय जादों गभर्नमेन्टनिफ्राय नोंथांमोनानो बिथांमोनखौ माने खेबसे नङा खेबनै नङा बहुद बार भेरिफिकेसन खालामबाय, बिदि हिसाबै जिखि जाया प्रब्लेम जाया मानो दिनै NDFB होननानै बिथांमोनखौ मुं सुयो। माबा मोनसे जाबाबो NDFB मुं मोनबाय। दा बिनि बिनिमयआव स्टेट गभर्नमेन्टआ जोंनो माबा मोनसे होयोब्ला जों खुब गोजोननाय मोनगौ होननानै जों खावलायनाय जादों। दा बिदि होननाय लेखा जोंनि मानगोनां हिमन्त बिश्व शर्मा सारा बुंदों दि बिथांमोननोबो माबा मोनसे एडजास्ट खालामनाय होनाय जाथोंसै होननानै बेखिनि बाथ्राखौ जोंनो फोरमायदों। नेपाल हादराव थाबोनाय सासे नोंथांमोननि जि लोगो केस जानानै थानाय नेपाल हादराव बिनि कन्डिसना दा माबायदि? जों मिथिगौ, नंगौ, भुटानाव जोंहा चिरां डिस्ट्रिक्टनिनो फाथाबारिनि केशव फुवेल होननाय सासे सोद्रोमा दङ। खुब सम्भब बियो 2011 बेयाव हमजादोंमोन। दा जों दिनैहाय मोनथिनो मोन्दों, जों थांनानै नुहैयाखै, खिन्थु जोङो माखासे सर्सनि गेजेरजों मोनथिनो मोन्दों बिथांनि हालोदा थिगानो दङ आरो बिथाङाबो भुटाननिफ्राय जेरैबायदि गबोदों थाबैनो बिथाङाबो जोंनि नैबे जायगायाव सफैगोन होननानै जों दिनै फोथायनो हायो। बेनि गेजेराव मोनसे सोंथि, जोबथेसालियाव थानायनि अनगायैबो दासिम बारग' NDFBफोरनि माखासेफ्रा केस दङ, बिथांमोननि केसआ कर्टनिफ्राय समन लेखा फैबाय थायो, नुगासिनो दङ। दा बे बेलायावहाय मा राहा लादों? नंगौ, दिनै केसआ जोंहा हाइनास आरो नन हाइनासजों रानजानानै दोननाय हिसाबै गोबाङा जेलाव दङ आरो बिनि अनगायैबो बिनि गोबांथार बारा उदां अख्राङाव थानायब्लाबो दिनै केसफ्रा सोलिबाय थादों, जोबनो थाङाखै। सोरहाबा दिनैसिम समन लेटार फैबाय थादों, सोरहाबा वारेन्ट लेटार फैदों आरो नै दाख्लैसो धेमाजियाव जोंनि सासे सोद्रोमाया बिथाङा कर्टआव थांदोंमोन आरो कर्टनिफ्रायनो बिथांखौ लाखिनानै दा जेलाव दं। दा बेनि सायावबो जों सावरायदों, सावरायनाया नाथाय सावरायनाय बायदिनो जाबाय थादोंमोन, नाथाय मोजां मोनसे फिथाइ बेखौ जों नुवाखै। दिनै मैयानि गेजेरजों मानगोनां बिस्वजित दैमारि सारनि गेजेरजोंनो जोङो मोनसे DGP आरो ADGPजों जों सावरायनाय जादों, बा चिफ सेक्रेटारि बिथांमोनजों जों सावरायनाय जादों दि बे बारनिफ्राय जेन जोंनि मानसिफोरखौ हमा आरो मानगोनां बिस्वजित दैमारि सारनि जि सावरायनाय आरो बिनि गेजेरजों जि बुंहरनाय बेवहाय जों रिजाल्ट मोननो हादों दि DGP आरो ADGPनिफ्राय दिनैनिफ्राय आरो NDFB सासेखौबो हमनाय जानाय नंलिया। बेखौ मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव माने साफ्रोमबो SP एडिसनेल SPफोरखौ अलरेडि बुंहरनानै दोननाय जाबाय होननानै जोंनो बेखिनि खोथाखौ फोरमायदों। आरो मोनसे खोथाखौ आं खावलायनो लुबैदों जोंनि सोद्रोमाफोरखौबो, जेन वारेन्ट लेटार थांब्लाबो सामन लेटार थांबाबो जेन जोंनो थाबखौ हरो आरो जोंनाव सोङालासे माब्लाबाबो जेन कर्टफ्राव थाङा बा पुलिसफोर लेंहरबाबो जेन थाङा, बेखौ जों खावलायदों। माबा मोनसे जुदि वारेन्ट लेटार फैदोंब्ला बेखौ जेन जोंनोहाय खबर हरग्रोयो डेटनि सिगां, बेखौ जों दिनै बे खौरां मेलनि गेजेरजों फोरमायहरनाय जाबाय। आरो बाखि जि स्टेट आसामनि अनगायै गुबुन गुबुन स्टेटआवबो जोंहा गोबांथार केस दङ, दा बेबो बिराद गिदिर मोनसे जेंनायाव दङ। दा बेखौ मोनफ्रोमबो स्टेटनिफ्राय लाबोनानै दा आसामावनो केसखौ सालायगोन होननानै जोंनो बेखिनि खोथाखौ ADGP आरो DGPनिफ्राय जोंनो खोथा होदों। बिदि हिसाबै बावैसो दानफोरनि गेजेराव जिखुनु माबा मोनसे फिथाइखौ मोनहैगोन होननानै जों आसा खालामनो हायो। नंगौ, जोंबो खोनादों जे मिडियाफ्राव जों नुदों बे थांनाय 15 थारिख मोनसे जोंनि एक्स NDFB बिथांमोनानो एक्स NDFB वेलफेयार एस'सिएसन होननाय मोनसे गोदानै आफाद दादों, जोंबो नुदों। दा जोंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया, बिथांमोना दानानै मा मावनो नागिरदों जोंहा बेयाव जेबो बाजानाय गैया।
दा जों बेखौल'सो खावलायगोन बिथांमोनाबो जुदि दानानै थांखिया जुदि एखेब्ला माने मोनसे लेभेलजों मावलाङोब्ला मोजां जागोन बेखौ सानो जेन गावजों गाव गाथेलाया बेखौ जों लुबैदों इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबिआ बिथांमोननि दानायाव जेबो माबा मोनसे बुंनांगौ बेखौबो जों साना नाथाय जों बेखौसो खावलायगोन जे बेसेबांनाखि दिनै खामानिफ्रा मावजानो थांगासिनो दं बा मावजागासिनो दं जेन उनफ्राव गावजों गाव माबा मोनसे जालायनायनि गेजेरजों जोंनि सोद्रोमाफ्रा जेन खस्थ' मोना दुखु मोना जे मोननांगौफ्रा जेन मोनालासिनो थाया बा केसफोरा जेन उइद्र' जायालासिनो थाया जों बेखौहायसो जों खावलायगोन जेन बिथांमोना जि थांखि लानानै दादों बेखौ जेन बिथांमोनाबो मोजां रोखोमै मावलाङो आं बेखौसो बुंगोन आरो इउनाइटेड फरामनिफ्राय जों जेब्लाबो बिथांमोननि हेंथायै जों मावनायखौबो जों साना आरो बेयाव माबा मोनसे पलिटिक्स दं गैया बेखौबो जों दिनै बुंनो थाङा बिथांमोना जोंखौ जेसेखि मा बुङा जोंहा बेनिफ्रायबो आरो इसेबां रिप्लाइ होनांगौबो गैया जा मोनसेल' थांखि इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबिआ जोंनि जेसेबांनाखि केसफोर दं बेखौ उइद्र' जानांगौ मानो होनबा केसआ मोनसे पार्सनेल जायो दा बे उइद्र' जायाब्ला जोंनि मानसिफ्रा गोबांथार खस्थ' मोनगोन आरो गावजों गाव जुदि गावस्रालायनानै बेबायदि आलदा आलदायै मावलायोब्ला सोरनिबा दरखंफ्राव थांनानै बे खुलुमहैनाय आरो सोरनिबा दरखंफ्राव थांनानै रायजाहरनायनि अनगा जेबो जानाय नङा होननानै जों सानो बेनिखायनो मोनफ्रोमबो खामानिफ्राव जेन बादा होलाया आरो मावनायाव गोनो गोथो जालाया बेखिनिखौ जों लुबैदों आरो जोबनायाव जों बेखौनो बुंगोन जे बै समावनो जों इउनिटि जादोंमोन दिनै निस्सय गोबाङा सानाखैमोन जे इउनिटि जानानै माबा मोनसे खामानि मावगोन होननानै दिनै नुबाय जे जों मोनसे इउनाइटेड फराम दानानै इउनिटि जानानै जों गोबांथार खामानिखौ मावनो हादों दिनै जानांगौ जोंनि दैदेनगिरिफ्रा नंमारगौ इउनिटि जायोब्ला माबा मोनसे खामानि जामारो बेखौ लानानै हयथ' बिथांमोनाबो इउनिटिनि बाथ्राजों दिनै एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सियेसनखौ दानानै लानो हाबाय आरो बेनि गेजेरजों माबा मोनसे आफादनिनो मोजां खामानि मावलांनो सिन्था खालामदों खोमा जों साननो हायो आरो जुदि गमामायैनो मोजां सिन्था खालामनानै दादोंब्ला आरो मावमारोब्ला निस्सय जों बिथांमोनखौ जों साबायखरसो होगोन जोंनिफ्राय उल्था बुंनांगौ जेबो गैया दा नंगौ फैबाय थानाय जि 13 थारिख बेयाव उफ्रा बिसायख'थि जों नुदों बा खोनादों आरो जागोन इउनाइटेड फराम हिसाबै जों मोनसे इन्डिपेन्डेन्ट अर्गेनाइजेसन जादों दिनै जों सरकारजोंबो गैया राव मोनसेबो सरकाराव थानायब्ला निस्सय जों बेबायदि खामानिबो मावनो हायामोन जानो हागौ दिनै जों इन्डिपेन्डेन्ट दा फैबाय थानाय उफ्रा बिसायख'थियाव इउनाइटेड फरामनिफ्रायबो माबा मोनसे इनिसिएटिभ लागोन दिनैसिम जों सावरायनायबो जायाखै आरो जुदि माबा मोनसे लानांगौ जायोब्ला निस्सय जोङो बर' रायजो राजानो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजोंनो जों फोरमायगोन